Tuton Debormani Chaitumubai 1996 ni semi karate master buino freng tongbani father hasteu thangai thungai jitiwai medal mani phaijak kwbangma biniaro swngnai rok soka jikha Tuton Deborma Kami Thana Mura Panchayat Lokhimpur block Mandai Adi block Bisi bosok romoi amte hake kheladula khairjak to आं 94 नि सिमिनो अ जागाव करंजाक फुल कन्ट्राक्ट की कुसन कराटे वो ओमफ्राय आं अर खुलुमन हिंखाय बिसि दक हिंखा आं बिसि जक दयरा अर आं ट्रेनिंग खारि तनो गोबां सिनियर अंखर थांजाक ताबो बिनिफ्राय जुनियर नि अर ग्रेजुएशन टेक्स नि थाबा बेल प्रमोशन एग्जाम वो बरनाव बतै तिनि बरन एग्जाम ताबो पाइखा ओमफ्राय आबनो बिसि दक दय आं ट्रेनिंग खारि तनो जे ओ जेता थंद्रोंबाय करमानि बफोरनि थाखाय करंलायखा अब बाहायके नों उमते हायके उनखौका आं पहिला आंनि स्टार्टिं आं सिटुरियाव आं बिसि कायसे आं आरो स्रोंखा स्रोंमानि परे अब 1994 आं अनेक सराय आंनि बाबा सनाना आरो ट्रेनिं खायरेका यागुलो आं की क्वेश्चन कायसे फुल कन्ट्राक्ट कराटे दंनि सायमानै आं खरसा टिचार जगाजग खायका की क्वेश्चन अब जापानो जे टेक्निक आरोनि गारि जागाबो फुल कन्ट्राक्ट अ जागाव आं 95 नि सिमि आं आरो ट्रेनिं खायै आं 2005 आं फार्स्ट ब्लेक बेल्ट आं नाव इंटरनेशनल ओमफ्राय आबुनि परे 2011 आं सेकेंड दान खाया ताबसो जरा आरो स्रोंनाय खर बसक तो ताबसो जरा आरो 72 जना स्रोङै दं आं बाहायरक बंनि यक्समा देगिरक बाहायरक मानतो तिनि जरा बरक आं बरनो ति गोबां मा हास्तेवा लाङा आं मुथुं लेखा नॉर्थ ईस्ट लेवल ताइ नेशनल लेवल ताइ इंटरनेशनल लेवल आंनि सारा फरक ताम अलरेडी थाङै थुंजाक ओमफ्राय आबहाय बसखां सालगो कै फात्र हास्तेव रगो दातलांन हेने वान सुजाक तो बसखां हास्तेवा बसखां सालगो फात्र हास्तेवा हंगाय नभेम्बर नि फर्स्ट वीक इंटरनेशनल टूर्नामेंट कायसे दङ नेपालाव काठमान्डुआव आरो आनरनि सरायरंनो आं कयजन आं सिलेक्ट खाय आं तलांनाय आरो पार्टिसिपेट खायरनाय काठमान्डुआव ताइ थाखायसा नभेम्बर नि 13-14 तारिखआव जापानाव कायसा की क्वेश्चन नङै कायसा वर्ल्ड कप उङै दङ आ जागा आनरनि खरकसासक मानथतक हायमा दङ ओमफ्राय आसामनि आं थाङैनो निजिनो खरंनै आनि सरायरंनो नां आरो सिलेक्ट खायया बरक अलरेडी खरंनै मानखा बरक नभेम्बर नि 13-14 तारिखआव बरक जापानाव थाङै थङैनाय आनरनिबो खरकसासक सगैनाय सानि सिरिमु आनि सुनुमुंखै टुटन देबरमा कामि हिंखै कान्तकोब्रा बुनिगसमनि